जों जत्त जोंनि माइन्डसेट न जरा बेबाक्सा जों आपग्रेड खारि yang hang kena buskang salo जों तमाक ना बना जों बुजिवाने नांगि दं हा के ओ भिडियो नि थ्रु काम के बुजिवि नाले ने के ओ भिडियो न फुल नायै दं दे दिनै हायो नाखियां kena गोबां को बरं नि निजेनि केरियार निजेनि फ्यूचर निजेनि लाइफ नि बाङै बेलाय कन्फ्यूजन ngै दं अमा जार के कन्फ्यूजन ngै दं जे फील फाइमानि ताबुरंखा ननो खरकसा बर करना रो तिसि खलगै दं हा पासामालिया बेलायना हाय गुरुलंका साखर पासावने हाय फान पासामा यङै दं अमा सिचुएशन रो हां के बमाय फीलिंग नै मानसोने दि बहाय फीलिंग रो गोबां को बरो तिनि हायो ngै दं निजिनि केरियार निजिनि फ्यूचर न त कन्फ्यूजन माने बाङै ताने केन जराबाय बाक्सानो अपग्रेड दंनि नाङो गेनो अपग्रेड माने किसा सुलुं हामाने अमाय ngै थाङो ताबो रंखा एग्जांपल होते गामखौ बुजिनायले ना तांनि ने थानेव 16 GB मेमोरी कार्ड दङ ओ 16 GB मेमोरी कार्ड न 1990 नि सिमि 2006 नि जरानि जे सामु दङने बनो कालेक्ट खायैनो आपलोड खायजा रंखा नों खना थावजां माने बाङै हाके आपलोड खायैनो नों खनाय दङ सलैन दङ फिया दिने हाय 2020 सनो केनो अमा हाके जे सिचुएशन सफायला हानि ने बुफायंबा निने बसाला ब 2020 नि सामु नसिबो खनानि मुसुक दं हा नांजागै दं हा निने थाने मेमोरी कार्ड कायसासि ताबो नों ता निने बुफायंबा निने बसाला दा सामु खनानि सावै दं बनो नों बाकी खनारो ना ताबो निने कार्ड जे 16 GB त गपलुं दाजा सामु दाजा अरनो त नों जेसे साखासि दि 2020 नि सामु रनि हे हाइफान जे निने 1990 2000 जे अपलोड खायजा दं बनो सामु फाइसना 2020 नि त फाइमालिया के भागे फाइसना आशनो पाइना जे अगेन सामु त मन डिले खायो कताल सामु अपलोड खायो नि बाङे अमा सिनिनो उपाय नि थाना तानि नि मेमोरी कार्ड नि सिनि सामु रनि थाना के सेम वो हाइ तिखन सिनि लाइफ सिनि माइन्डसेट बु उ मेमोरी कार्ड हाइने नै दङ तिनि हाइनाय हाइके नारि तानि नि माइन्डसेट न तैविनो जे अगेन इन्फर्मेशन दङ अगेन कसं इन्फर्मेशन दङ बनो जे आगे हामाने बनो तैविसि तिनि हाइ 2020 सनो सासिन युज खाइने नाइ दङ के बाकी कसाना बाकी ना अगेन पाइ थाङा अगेन इन्फर्मेशन अगेन जोगो ब्लेन बेस इन थाङा हाइफाने पाइ थाङा तिनि हाइ 2020 सन तिनि हाइ इन्फर्मेशन कता दुनिया सेन्स दङ तिनि हाइ हो लुखना आगे ऑफलाइन चल माने तिनि हाइ ऑनलाइन छि बाङ दङ हा वाइ तिकेन तिनि हाइ दुनिया स्लाइज दङ के जरा बाय बाक्ससिनि माइन्डसेट नबस अपग्रेड खाइ दङ नि नाङो तानि नि माइन्डसेट अगेन इन्फर्मेशन को सानो त युसि तिनि हाइ खाइनि थाङा बाकी न खाइ माना तिनि नि जे दुनिया सोलै दङ बनो न इन्फर्मेशन मा दङ त सेम मेमोरी कार्ड बाइचिनि माइन्डसेट सेम टु सेम सि नों जे नि माइन्डसेट न इन्फर्मेशन अपलोड खाइ दङ बनि न रिएक्ट खाइने बनि न वान सबै माना हाइ माने मोजाउ बर मनुष्य निजेनि जे वान समानि जरा तैसे आगक मावो हाइ माने गोबां वान समानि कतर वान समानि ना के बनि बां के जों बेलानि कताल कताल तंति इन्फर्मेशन दानि नांतो हाइ माने तिनि आयो गोबां मा बर रं जे सक्सेस न सावै दङ डेली ने कताल कताल ते लानि खाइ दङ ने ना सुरङने नाङो त माने हुंके नाइने दि आगे जों सरायफोर रो जेफोर मोबाइल जों दैलायबो सफायबो आफोरो नाइनेले जिनि थानिबो कीपैड मोबाइल दं हांके अर सानते रसामंग र गनांद्र रं हांकेनो बुसु आफोरो